नोंथांनिसिम आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आरोना नै दायो माबायदि रायदों आङो दिनै बोरायजों आंजों दखानाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बाजाराव हौवानाव मा होनो माबा मोनसे बुस्थु बिदों आरोना होयोना होआ थांनि दायो आं मा बुस्थु लायगोन बाजाराव नोंथांमोना अननानै आंनि भिडिअ जोबजासिम नायनांगौब्ला मिथिगोन आरोना आं मा बुस्थु लायनो नागिरदों दायो थांनो ओंखारबाय आरोना नै लोगोफोर लासै जाबाय आरो मोनासै लायनो ओंखारदों दायो थांनोसै ओमफ्राय थांनोसै लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ थांनो ओंखारबाय लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थफाबाय थादो दायो आङो बाजाराव मा लाबोनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामखागोन आरोना दायो नै एटिएमाव फैसा बख'नानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर दायो नै मेथाइ जानो हाबफैग्रोबाय आरोना मोननैसो बुस्थु लाखांबाय आरो माखासे बायबावनांगौ दं आरोना ओमफ्राय बेलासि जाबाय बिदि समाव बिराद मा होनो ओंखाम उखैनाय बायदि जायो आरोना मेथाइ सेन्टाइ बिराद जानो लुबैयो ओमफ्राय आङो हौवाखौ लेंबाय मेथाइ जानोसै होननानै दायो मेथाइ बिहरबाय आरोना जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव हाबबाय बोरायजों आंजों ओमफ्राय नै मम' जानो लुबैखादोंमोन आरोना मम' बिहरनानै जाबाय दायो लोगोफोर So guys, फाइनालि नै आङो जाय बुस्थुखौ लांनो फैदों बे बुस्थुखौ मोनमारसिगोन आरोना लोगोफोर आङो बिराद हेपि आङो हौवानिफ्राय बे बुस्थुखौ बिनाया बिराद गोबाव जालांबाय आरोना ड्रेसिं आयना नांगौ होनैनो ओमफ्राय दायो मोनमारसिगोन आरोना आङो ओमफ्राय नैबेजों लोगोसे हौवाया सियार गंनै बायफाबाय आरोना ओमफ्रायो आङो ड्रेसिं आयनाखौ माबायदिखौ लाखो दा नोंथांमोनजों न'आव थांनानै शेयार खालामहैनोसै आरोना आङो भिडिअ खालामनानै थ' दे बिदिब्ला न'आव डाइरेक्ट लोगोफोर फाइनालि नै बे बुस्थुखौ नायनो थांदोंमोन आं दाख्लै सानसे जाबाय ओमफ्राय दिनैसो भिडिअ खालामबाय आरो नैयाव फिसाजोनि फटक ओमफ्राय नैयाव टक' नैयो बोरायनि आइदै बेखौनो मा लांखानिफ्रायनो बिबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनाखैमोन दिनैसो मोनबाय गोजोनबाय नै बायग्राया आसोला नै ओरैबायदि गरम बेसे सुगासिनो नावलायफ्रा मिनिदोलाय नै जोंना थांखिया नै हाय दे बेखौनो लायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर नैबेखौ लाबोदों आरोना नैयो कुकार फिसा लाबोदों ओमफ्राय साराय मोनसे लाबोदों आरोना लोगोफोर बाहायजाबाय ओमफ्राय थेवबाबो बाहायबाबो खिथाबाय आरोना नोंसोरनो 10 लिटारनि फिसानो कुकिन्सनि